बे खेबाव उदालगुरियाव खावदों लाख लाख रांनि सना थाला आरो ग्लास देखावना गंसे गलानिफ्राय खावना लांदों गोबां सना हरनि समाव जुब जुब अखा हानायनि खाबु लाना खावदों दुथां सिखावा पुलिस थानाया 100 मिटारल' गोजानावनो मिथिस्लाब मोनै खावना लांदों सिखावा मिन्थिनाय बादिब्ला थांनाय हराव जुब जुब अखा हानायनि खाबु लानानै उदालगुरि रौतानिफ्राय तेजपुर थांग्रा सारियालि लामानि सेराव थानाय MKJ जुवेलारि गलानिफ्राय गोबां सना खावना लांदों दुथां सिखावफोरा MKJ जुवेलारि गलानि बिगोमा सन्जय सरकारा खावनानै लांजानाय सनाखौ गासै 30 लाख रांसोनि जागौमोन होननानै मिथिहोदों थानानिफ्राय 100 मिटार जानथायावनो बेबायदि सोमोनांथाव जाथाय सोमजिनायखौ लानानै गलादार आरो रायजो राजाया गोबां दुखु फोरमायदों लोगोसेयैनो सिखावफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बायदि साजा मोनहोनांगौनि दाबि दैखांदों थाखो जेसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन